बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बाक्सा जिल्लायाव मोनसे मुगैथाव जाथाया जालाङो। 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि। बाक्सा जिल्लानि फामु फोथाराव जायो बे मुगैथाव जाथाया। हिन्जावसाखौ गोलाव समनिफ्रायनो जिनाहारि खालामबोदों सासे सेंग्राया। हिन्जावसानि नखरा गसर होनायनि उनावनो पुलिसा सेंग्राखौ हमदों आरो हिन्जावसाखौ मेडिकेल आनजाद नायो। सेंग्राखौ बिलपारानि 18 बोसोर बैसोनि बिक्रम बर' होननानै सिनायथिनाय जादों। हिन्जावसानि नखरा गसर होनायनि उनावनो मुसलपुर पुलिसा बिक्रम बर'खौ हमो आरो बिक्रम बर'नि हेंथायै केस रेजिस्टार खालामो। मेघालयनि राजथावनि शिलंआव हिंसायारि जाथाय। दुथांफोरनि उदखार खालामनायाव खमैबो 3 सुबुङा जोखोम जायो। मास्क गाननाय सिनाय मोनै दुथांफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबो। बे जाथाया शिलंनि लामदिंग्रि पुलिस थानानि खाथियाव जायो। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे शिलंनि गलादार चन्दन पलखौ उनफारसेनिफ्राय सुरिजों सुयो। जोखोम जानाय 55 बोसोर बैसोनि चन्दन पलखौ शिलं सिभिल हस्पिटालाव थिसनो। गुबुन सानै जोखोम जानाय सुबुंखौ नरजुल मुल्ला आरो आब्दुल चौधरी होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरनि नखरा मेघालय सरकारखौ बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनो खावलायो। बाक्सा जिल्ला तामुलपुरनि कदालपारायाव सासे बर' सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। तामुलपुर कदालपारायाव थांनाय हरनि समाव सिनाय मोनै गंसे गारिया हरखाब AS28B 9080 नाम्बारनि गंसे स्कुटिखौ उनफारसेनिफ्राय सख्लायनानै गालांदों। बे सख्लायनानै गालांजानाय सुबुंखौ तामुलपुर माजिदा गामिनि थागिबि 28 बोसोर बैसोनि मिथुन बर' होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मिथुन बर'आ हरनि समाव आलासि जानानै न' फारसे फैबाय थानाय समावनो गंसे गारिया उनफारसेनिफ्राय मिथुन बर'नि सालायनाय स्कुटिखौ सख्लायनानै जिउ फोजोबना गालाङो। दिनै फुंनि समावसो मिथुन बर'नि गोथै देहाखौ जायगानि सुबुंफोरा नुयो आरो तामुलपुर पुलिसनो खौरां हरो। पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखाङो। BPFखौ बरायनो थियारि BJPआ। BPFनि थाखाय बन्द खालामनाय मित्रतानि दरजाखौ फिन लासै लासै खेवनो हमदों BJPआ। गोजाम लोगो BPFनि गोसो जानायखौ नुनानै मोजां मोनदों BJPआ। रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलितानि बेरफुसार बिबुंथि। BPFआ हेंथा दोलोआव थानानै मोजां मोनाखै। सोरबा जुदि जोंखौ मदद एबा हेफाजाब होनो ओंखारोब्ला जोङो बरायनो नांखागोन। नाथाय मित्रतानि थाखाय BPFआ मानिनांगोन BJPनि माखासे सार्थ। UPPLखौ आसा गैयै खालामनानै BPFआ खालामनो हानाय नङा। मित्रता लोगोआव लाफानांगोन। बर'नि हायाव बेरेखा हान्जा थानो नाङा। गोजोन आरो जौगानाय थानो नांगोन होनना रोखा बुंथियो। BJPनि बैफोर सार्थखौ BPFआ मानिनो हागोन ना हाया बेखौ समासो मिथिसिगोन। कक्राझार जिल्लानि गसाइगावआव मानसि बुथारनाय जाथाय। सासे सुबुङा गावनि असे बिसिखौनो बुथारदों। बे जाथाया साबकाता पुलिस थानानि सिङाव थानाय फुलकुमारि गामियाव जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हराव बिसि फिसाय दावराव दावसि जानायाव फिसाय जामेस हेमब्र'आ गावनि बिसि सुमिला टुडुखौ बुनानै बुथारो। बुथारजानाय आइजोनि नखरा फोरमायनाय बादिब्ला जामेस हेमब्र'आ हाबा जानाय उननिफ्रायनो बिसि सुमिलाखौ जौ लोंनानै अयथासार खालामबोदोंमोन। 15 बोसोर सिगाङावनो सुमिलाया फुलकुमारि गामिनि जामेस हेमब्र'जों हाबा जादोंमोन। जिउ गोमानाय सुबुंहा 2 फिसाजो आरो सासे फिसाज्लाबो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरि फिसाय जामेस हेमब्र'खौ पुलिसा हमबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।